इउनिभारसिटियाव फैदों आं जेराव सिगाङाव फरायोमोन दा जोबथ'बाय आंहा एडमिनिस्ट्रेटिभआव मोननैसो खामानि दङ आरोना बेनि थाखाय आं फैदों ओमफ्राय आङो हस्टेलावबो थालांनाय जानो हागौ मानोना आंनि खामानिया सानसेयाव जोबनायनि नङा बेनिखायनो नै खोन्थिलांबाय थानोसै आं मा मा खामानि मावो आङो नै बेनो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लगआ ओमफ्राय आङो खामानिया सानसेयाव जायासै माने बहुत गोबाव लागोननो ओमफ्राय नै साहा लोंबाय आं खामानि जायैनि दुखुआवनो बे आन्टिनिफ्राय साहा लोंबाय सिगाङावबो लोङोमोन नालाय गोसोखांनानै लोंबाय आरोना ओमफ्राय नै आंनि बिनानावफोरखौ लोगो मोनदों आङो सिगाङाव जेला आङो इउनिभारसिटियाव फरायोमोन बे टाइमाव बिसोर आंनि जुनियरमोन आरोना बिसोर दा सिनियर जाबाय ओमफ्राय एगजाम जोबनायनि मालाय बेरायनो थांनो आङो हस्टेलाव थालांनोसै आं जुनियरफोरखौ जा मिस खालामदोंमोन सिगांनि हस्टेलाव थानाय मेम'रिसफोरखौ बिराद मिस खालामो आङो बेयो आंनि हस्टेलमोन आं जेराव थायोमोन आंनि एक्स रुममेट बिथाङा बाजाराव मwnla sih lo nggak mereka tadi itna serem kapsik kan lagat nih bang nih binanauman bicara beda kelas ini ay masih gebau आं एसां जल्दि ओंखारो ओमफ्राय नोङो मानो जल्दि ओंखारा एसां मोजां नुस्रायोना जोंनि इउनिभारसिटिखौ लेथ्राबाबो खोब नुयो नै नुवाखै एसां मोजां नुदों नै बेयाव जोंनि बयस हस्टेल डेन्जार एदावोमोन जोंखौ खिन्थु आंसो एदावोमोन इसोरखौ माबा मा थांजोब्बाय नामा थाङाखैदां ने ओइलाय बैयाव जमा जाना दङ मा जमा दङ जमा माहा दोङो गैया थै थाङा खाखागोन आं गैयालै नै थास' बिबार आयौ नोंसोर गिसोयो नामा जों बिनिथाराव गिथारामोन थास' बिबार नै इउनिभारसिटियाव आरे जोङो माने जिबौआसो जिबौनि आथिं नुयोना जिबौआ जिबौनि आथिं नुयो गोरलैद्राय नांला इखौ आंनि रुममेटआबो खम नङा नै गोथांथार दै दङ गैया आयौ दसथासो बानसो होगोन थास' बिबार एकखौ जोङो ओइ बासिबाव नै खाथियावसो खाथियावनो ओइथि थांनो हागोन ना हाया दै दंदां लैथो दै दङ आइनि Beberapa humle. Angum da sima. Deh. Sima sana bos. Ya square. Deh. Deh, zaman ini nggak ada yang lihat. Nah. Cricket, football, ada bahasa Inggris pergi dah mana saja. Nia si Brandi. Ma? Hilai mama per. Atau di bawah, ini lagi kecil lagi sudah mengkabai.
जोङो दा बाजाराव नायनोसै बेदर मोनो ना ना मोनो लामायाव दे आं जों मोख्रा थायो नों मारखोसो नामा थास बिबार आं मोख्रा थायो नामा बेना बेदर दाखौ खाथियाव दोङो इथिंबो दिखिया बेनिलाय नों ससमा गानबासो आंनि मोजां नङा गोदोलाव फैखाबाय ने बसर आं मोनसे ससमा दिहुनगोन ओमफ्राय जेराव नोरै थायोलै नोरै गारिनि बायदि वाइपार मेरला जाबायलै थिसिबाय नोंसोर जानो रोङा ओमफ्राय खाबजोबसै आं नैथ' जाबायलै थोसोबाय जेबो बसलाय जोंनिया मोजांबालाय मा जानो दा सोर खाफायनानै जानो नोंसोरो खाना जायाबा गाबोन सानाव खाफायगोन दे सानैदो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकआव थाना फैगोन मिनि औवा होनायखौ बेरायग्रा निखोना जोङो गायहैदोंमोन ओमफ्राय माबायासो डाइरेक्ट नोङो न'आव गायखानो मोनांगौ टाबाव गायनाङा इखो बिराद रोङोलै बे सिमाया एकदम माबाफोर प्रब्लेम जादोंबा बिनियाव सोंहर बे सबनिबो सलिउसन होनो हायो सुपार टेलेन्टेड होनबा बेनो अलराउन्डार आं नोंनो इन्स्टाग्रामनि माबाखौ होना दोनगोन इन्स्टा आइडिखौ होना दोनगोन ओमफ्राय नों कन्टेक्ट खालामना लादो माबाफोर प्रब्लेम जादोंबाथाय मेन्टेलि डिस्टार्ब जाबा बेखौ कल खालामनानै बेखौ डिस्टार्ब खालाम आङो भिडिअफोरखौ एडिट खालामनो रोंबाङा आरो बारा बेनिखायनो मोजां जाया आंनि भिडिअआ जोङो सुन्दरबारि मार्केटाव थांनो नागिरगासिनो सुन्दरबारि मार्केटनि सुन्दरताखौ नायहैनो बहुत गोबाव जाबायमोन आङो आं फैनायखौसो फैनाय खालामदों नङाबा निथि मुसा ओंखारना गियो इसोर फैनो आं मुसा फैमारदोंमोन आयो खनसे हस्टेल नङा मा बेनि मानसिखौ अरदोंमोन इन्जिनियारिंनिखौ आसाम इन्जिनियारिं कलेजनिखौ बेखायनो आं थाबासो फायो इसोरो गियोना नङाबा जायाखै मा जाखो हस्टेलाव जानायनि प्रिपेरेसन मा संगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि थास' बिबार दिनैनि स्पेशल डिशा मानसिफोरखौ लानो हाया बुस्थु नङा भिन्दि एवबाय एवखांबाय थिखांना दोनसै बेखौ दे गुसु दुबिkan फालौ गोराननि इफेक्ट भिन्दिया सिङाव दङ भिन्दिया थास' बिबार दाउ बेदर ओंखामानो लेजि भर्ति जाबाय जेबो गैया खालि बे ओमफ्राय आलु दाउ बेदर जानायनि फाला जानोसै जोंहा नै गोथाव आयौ एडिट खालामनो लुगैफिनलायलायबाय आङो हस्टेलाव संनानै जानायफोरा माने गासिबो माबाफोरा जि गोथाव मोनो आरोना न'आव जेरै गोथाव मोनो बेफोरबायदि नङा आरोना हस्टेलनि गोथावानो बेलेग जायो संना जानायनिया हस्टेलाव संना जानायनिया लुगैफिनबाय आं इन लोग को काम करते हुए देख के तो और भी अच्छा लग रहा है बहन मैंने इतना मेहनत करके बनाया मेरा पैर में तेल भी छिड़क गया वो देखो लाल लाल हो गया यहाँ पे सोरबा फोर बासन सुनो मानसि नांगौ जादोंबा बिसोरखौ लिंहरनो हागोन ये वाला बाथरूम ना इतना लाल लाल दिख रहा है ये नहीं बे आयरन गोग्लैजोबनाय बायदि नुदों वो देखो नीचे का हाँ आं माने ओंखाम हारि संनानै होबाय नालाय ओंखाम ओंख्रि सब संबाय बेनिखायनो दायो आं जेबो मावा आथिं हेबै हेबै जनानै नायगोन आं नोंसोरखौ बिथांजोआ बिराद खस्थ' होयो दा न' लिरसिगोन संनाया थाव जाजोब्बाय फ्ल'रा हरलाय आंनियाव नैबे मोनसे माबायाव हर ओइ सिगांनिया मेम'रि फुल जाजोब्बाय नैबे आंनि बेडमोन सिगाङाव आं जेला फरायोमोन आरोना इउनिभारसिटियाव
बे आंनि वार्ड्रबमोन बे फ्लेगाबो आंनो लाबोनायमोन आं एसेबां पेट्रियटिकमोन मानसिया मोन नङा दाबो बे खिरखिनि नाजाराखौ आं गाबोन फुङाव नोंथांमोना बेखौ नायै नायनो आङो बिराद खर'आव टेनसन जादोंबा सान्ति लायोमोन नियाव ना मोनो जोंनि हस्टेल बियो ओमफ्राय नैबेयाव ना जों मा होनगोन खावै ना हमोमोन इयाव सुनजु आखाइ बौलायलायदोंमोन खावै ना हमनानै बुंमानै मोनदों बौलायलायनायालाय ओमफ्राय उनाव माबायासो मिनिथायासो हमनो हादोंमोन थांफिन मास मोननै नेनांगौनो दिनैबो खामानिया आद्राल' जाबाय आरोना बाखिखिना प्रसेसा माने मास मोननै नेनांगौनो बेखायनो दसे जिरायनानै दसे रेस्ट लानानै फैबाय आरो जि गरममोन माने हस्टेलसिम थांफिनसै बेनि उनाव न' फारसे आवगायलांनांसिगोन थाबाय थानो मोना नालाय आइसक्रिम जानो बिनानाव जाया आइसक्रिम जानो बिनानाव ओरैबायदि सानाव गोसा गोसोम जानानै गिसिबायलाय गोसोम जाजोब्बाय आंथ' खामब्रेमजोब्बाय खामानियानो जायासै आइसक्रिमसो जाबाय बेयो आंनि हस्टेलनि खिरखिजों भिउज आरोना ओरैबायदि मोजां सान्ति नाङो माबाफोर टेनसन माबाफोर बिदिनो टायार्ड जाना फैदोंब्ला बेनोमोन आंनि रुमा ओमफ्राय दा आङो नागारबाय आरोना बेखौ नागारनाया गोबावानो जाबाय बेयाव जुनियरबो फैबाय ओमफ्राय बे आंनि जुनियरमोन बेयाव थाग्राया ओमफ्राय सिगाङाव नागारलांनाय समाव आङो बांद्राय गोसोआव जेबो फिल खालामाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो माने आं ओरैबायदि फिल खालामदों जे बे हस्टेलखौ आं नागारसिगोन मानोना आंनि जुनियरफोराबो नागारसिगोन नालाय हस्टेलाव आं फैफिननायबो जानाय नंला खोमा ओमफ्राय बे रुमावनो दंमोन आङो 3 years इउनिभारसिटियाव बेयावनो मोजां गाज्रि एक्सपिरियेन्स बे रुमावनो सबबो मोनदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना जाय हस्टेलाव थानानै नागारलांदों माने फिल खालामनो हागोन आरोना माबायदि फिल खालामो रुमखौ माने जि थानाय जायगा बेखौ नागारनानै थांनाङोब्ला ओरैबायदि आंगो बानायनानै लानाय जायो फैजेननायनिफ्राय बे रुमखौनो ओमफ्राय थांनोसै टाइमाव आरो नागारना थांनो गोनां जायो बिदिनो मेम'रि जानानै थाथोंसै आंनि चेनेलाव आंनि रुमाबो आं नागारनानै थांखाबायब्लाबो आरोना दुखु नांदों आंखौ मानोबा दिनैसो हस्टेलखौ नागारथारसिगोन बायदि फिल खालामदों नागारनानै थांसिगोन गोसोखौ गोलिर नांगासिनो आङो बेनो आंनि रुम नाम्बारा 19मोन आङो बि ब्लकआवमोन आरोना ओमफ्राय बेयो जोंनि प्रेयार हलमोन आंना हस्टेला RCC 5मोन आरोना गार्ल्स हस्टेल RCC 5नि ओमफ्राय जायफोर जिउआव फरायनाय बिसोर मिथिगोन आरोना हस्टेलनि नामफोरखौ ओमफ्राय नै डाउनस्टेयार थांबाय आङो ओमफ्राय सुनजुनि रुमाव थांसै बेबो हस्टेलखौ नागारसिगोन नालाय बेयो खालि खालामसिगोन आरोना रुमखौ ओमफ्राय आयु बान्दरफोरा नै ओरै बेलकनिमोन थांबाय थाला कारन मैलाथार ओमफ्रायो नैबे आंनि क्लजेस्ट फ्रेन्ड बिनुता बसुमतारिनि रुममोन बेयो बिथाङाथ' माब्लाबानो गारनानै थांबाय ओमफ्राय नै बे सुनजु 10 kg जागोन आंनि बेगानो बेखौ आं बानानै लांनांगोन दा सुनजुआबो 5 kg बारो बडि खिलायबाय आंनि बडिया बारासिन नामा आं 10 kg 8 kg जागोन आंना सुनजु नोङो बे रुमखौ नागारना थांनांसिगोन माबाफोर बुंनो दुखु मोनदा मोनाखै नोङो आंसो माबा बोरैबा दुखु मोनसिना आङो ओमफ्राय गाबनो ओंखारनाय मुस्ताखौ फैखोनो बे आं थांनायाव आं हस्टेल जेला नागारदोंमोन जि गाबदों बिसि उन्दा बाथाव गथावसै दासो उन्दुं ओंखारसिदों आरो गाबनो ओंखारदों मोनबा दासो माथो होननो नङा होमबा लोगोफोर माने बेयो मा होनगोन समनि थिननाय समनि खामानिखौ समावनो मावखानो गोनां जागोन नङा होमबा जोङो माबा मोनसेखौ नागारबासो जोङो गोदानखौ एक्सेप्ट खालामनो हागोन इट्स जास्ट अ साइकेल अफ लाइफ नोंखौ दिनै आं बिदाय होबाय
फैफिननाय नंला आं बे जायगायाव आंहा रावबो गैला आं थाबासो फैयोमोन आब'सिनाया सुनजु थाबा बिउटि थाबासो फैयोमोन नोंहा जुनियर थानायबा हामगौमोन जुनियरखौनो लायासैना नोङो ओमफ्राय दा जोङो हस्टेल नागारनानै थांनोसै आंनि खारै बास गाखोफैबाय बे साननि थांबाय थानोसै दङ थेंक इउ बयनिसिमबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइबखौथ' बावगारखानाङा बाय बाय मिट्टू बाय